Hãy
गेजेराव बैसागुआव नोंखौ गोसोखां नागिरना फैदोंमोन आं लैयागै फैदोंमोन आं दिनै गोदान बैसागुआव नोंखौ गोसोखां मोसानो रोङाखै आं लैयागै रोङाखै आं बैसागुआव लेंहरनाय हांमा हांसा फालि लोगोआव दाबो दङ नाथाय नोंसो गैया लोगोआव आय' सना थांनाय बैसागुआव लेंहरनाय हांमा हांसा फालि लोगोआव दाबो दङ नाथाय नोंसो गैया लोगोआव बैसागुआव नोंखौ गोसोखां नागिरना फैदोंमोन आं लैयागै फैदोंमोन आं दिनै गोदान बैसागुआव नोंखौ गोसोखां मोसानो रोङाखै आं लैयागै रोङाखै आं फाल्गुन दानाव नों लानाय जुलिनि रादाया गोसोआव दाबो दङ नाथाय नोंसो आंखौ थगायलांबाय आय' सना थांनाय फाल्गुन दानाव नों लानाय जुलिनि रादाया गोसोआव दाबो दङ नाथाय नोंसो आंखौ थगायलांबाय गोदान बैसागुआव नोंखौ गोसोखां नागिरना फैदोंमोन आं लैयागै फैदोंमोन आं दिनै गोदान बैसागुआव नोंखौ गोसोखां मोसानो रोङाखै आं लैयागै रोङाखै आं Godan music
जों देंखो बोगोन जोङो देंखो बोगोन जोङो गोदान मिजिंजों मेथाइ खनगोन जोङो मेथाइ खनगोन जोङो गोजाम बोसोरनि दुखु दाहाफोरखौ बावगारनानै गोजाम बोसोरनि हांमा हांसाफोरखौ बावगारनानै बोसोरनि आगु दान बैसागु थांनाय दिनफ्राव जानाय नांलाय खमलायफोरखौ गोसो बेंलायनानै गैया खालामनि जों थांनाय दिनफ्राव जानाय नांलाय खमलायफोरखौ गोसो बेंलायनानै गैया खालामनि जों हारिनि हारिमु रंगिना संगिना खालामलांनि इयुन जोलैफोरखौ हारिमु सिबिनो फोरोंलांनि बोसोरनि आगु दान बैसागु बैसागनि आगु दिन बैसागु फै रंजानि लोगोफोर फै मोसानि लोगोफोर फै रंजानि लोगोफोर फै मोसानि बोसोरनि आगु दान बैसागु बैसागनि आगु दिन बैसागु Ada besar kita bisa jalan ke mana? Asu kelama beri dong, cuk ini dia cak. Ada? मा जोंनाव हाबैला आं नोंफाखौ गिलायसङा आफा गैया बैसागु जानो थांदों नंगौ औ गिनाङा दिनै बोराइफोरजों बैसागु जानोसो बेरायहैदों आफा गैया दा बोराइफोरजों बैसागु जानोसो बेरायहैदों जौ फेयाबोला हर थौबोआब्ला सफैखाला नोंमालाय आं नोमाखौ सुजा मोनोलै सना आयाबो गैया हजों माबायाव गुबैमोनाव थांदों नंगौ औ आब'आ मोदोम गोरलै नालाय थाहैथ'दों मा मोदोम गोरलैब्रा आं बुजियाखिसैलै खिन्थानोबो बालायलाङोहाय आं माबा आब'आ दाख्लैसो गथ'सो माबादों नालाय ए औ बुजिबाय बुंनांला आया गैया दा हजों आब'
bujibaile bujibaile không thật chi kinh đục Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
lấy chơi về lấy à cây có về lấy chơi ra cây có về lấy chơi về lấy à cây có về lấy chơi ra cây thời gian lâu nay giờ là ăn cái đến những chỉ cả này à cây hạt chỉ lâu nay giờ là ăn chỉ mình cái sự từ này Pei pei kati yau pei a gai di na nei kane na nga Pei pei kati yau pei a gai di na nei kane na nga O về lấy chơi về lấy a gai O về lấy chơi ra ke Sanong maang lai khap Barsina nay nem ku orle Mishe nong maang lai nem ko ye kang horne Sanong maang lai khap Barsina nay nem ku orle Mishe nong maang lai nem ko so kang horne Pei pei kati yau pei a gai di na nei kane na nga Pei pei kati yau pei a gai di na nei kane na nga O về lấy chơi về lấy a gai O về lấy chơi ra ke Pasir gemnaya ang ne jebno ma ate ne masi ginai ko nang ngai gine nanga ne pasir gemnaya ang ne jebno ma ate ne masi ginai ko nang ngai gine nanga lai jam hor nai ko lai bao ne da san nei ate Mal hormaya beda bene keda nei dong Lai jam hormai ku lai bau ne da san nei age Mal hormaya beda bene keda nei dong O be lai chơi be lai age O be lai chơi ra ke O be lai chơi be lai age O về lấy chơi ra ke Thời gian lâu nay là ăn cái đến điều chỉ cả này ra ke Hạt chỉ lâu nay là ăn chỉ mình cái sự từ này Pei pei hạt chỉ lâu pei à cái gì na này cả nghe nàng à Pei pei hạt chỉ lâu pei à cái gì na này cả nghe nàng à O về lấy chơi về lấy a gai O về lấy chơi ra ke O về lấy chơi về lấy a gai O về lấy chơi ra ke O về lấy chơi ra ke Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
nagirdों 친구들 lấy mình còn gần 하라고 나기르던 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 친구들 lấy
당근 하바부 마근 이준이 군자오게라이 하바 마근 이준이 군자오게라이 마근 이준이 군자오게라이 하바 마근 이준이 군자오게라이
सिङाव फैनायखाय राजिलिं उजिलिं बेरायलांबाय Gay modomfru jaha malai Bika klap klap menlai-lai nai Nay ada mau ji mojangai buji Ang nang जों थांफानो दानो राजि Agay jiउनि Delhi Express खोथा गैला आंहा बेवहायनो सेस Gay modomfru jaha malai Ada gentleman angni gormen Mena mentuakai nonglai pemen I am ready agay serba खोनागोन सिरि सिरि I am sorry agay फोरमायदो फारि फारि नों थांथारमारोब्ला माब्लाबा फुङावनो गाखोलांगोन जोंहा सिफुं गारि आगै सिफुं गारि नै आगै मोदोमफ्रु जाहा मालाय बिखा ख्लाब ख्लाब मोनलायलायनाय आगै मामब्लेट आंनि टेब्लेट आं नोंनो होगोन थांनायनि डेट आं नोंनो होगोन थांनायनि डेट जाहैगोन लोंहैगोन जोंहा सानैजोंल' सेबासे लाबोफागोन नोंनो गानग्रा जोमग्रा लाबोफागोन नोंनो फुरासे हाबाब आदानि ग्रेट नाम्बार वान हाबाब आदा नोंनो आंनि फालुवान नों लांफामारोब्ला आइ आफानो खिन्थाग्रोनांगोन सिरि सिरि आदा सिरि सिरि नै आगै मोदोमफ्रु जाहा मालाय बिखा ख्लाब ख्लाब मोनलायलायनाय नै आदा मावजि मोजाङै बुजि आं नोंजों थांफानो दानो राजि आगै जिउनि दिल्ली एक्सप्रेस खोथा गैला आंहा बेवहायनो सेस आगै मोदोमफ्रु जाहा मालाय